दिनैलाय मा जाबायबायखोलै माथो कास्टमारानो रावबो गैया। एफा मोजां बोथोरनि दिनाव कास्टमार गैयाबा माबोरै जानांगौलै मुलाहा? ओरैनोबा सानदासो बुंखाथारो फैसा गैया थाखा गैया संसाराव सान्थि गैया होननाया आंनानो बेफोरबायदिनो जालांबाय माथोलै। आयै माथो हाबाबो जानो हाला माबो जानो हाला थाखाबो गैया फैसाबो गैया साख्रिबो गैया माबो गैया। आयै गोसथोनायफोरखौबो मोनला मालाय फैसा हाबा जालाजोब्बाय फाग्ला फाग्ला सोरबा सोरबाथ' गथ'सो बानायलायनानै दंबावोलै माथो मुलाहा। नै माथो कास्टमार सासे फैबायलै। बिबुरा बाखि जानो फैसिगोनलाय नामाब्रा बे जाथ्रा नस्थ'नो। नै आरो बिथिङाव माथो सासेबावलाय। थार नोंसोरो रायलायखानानै बेरे फुंजानि आंनाव बाखि जानो फैयाखैथ'। बेफोरबायदि खालामनाङाब्रा इसिबां अयनायनो इनाय अनागारि खालामथारनो नागिरोलै नोंसोरो। आंहा ओरैनो साख्रि गैया बाख्रि गैया दखान होबाय बायनानै माबा मोनसे खालामनो नागिरदों। मोनथिदोंब्रा मुला मोनथिदों मोजाङैनो सोमोन्दो लाखिलाय जोंजों। बेसेबांबा बोरायफोर दङ बेसेबांबा माबा माबि दङ गासैखौबो लाबोजोबगोन नोङो नङा होनब्ला खुन्दै? साबास मुला माथो आंनि जानो लुगैनायखौनो आंनि खाजाखौनो होफैथारबायलै नोङो रसगल्लाखौ। एखेबारे जानो लुगैनाया हाथारलाबानो आङो गोदै जानो लुगैनाया। बेखौनो नोंहा बेफोरबायदिसो दिनैसो होनदों जाहैबाय। जोंना खबरफ्रालाय माथो जाखोब्रा माथो जेयाव सानानै दोननायाव मोसाबो नाङा मै फालांगिबो नाङा मासेबो जुदालानो नांथारलालै हो। हाबानि दिनावनो गैलालाय गैला आयो बेफोरबायदि जादोंबा थैनानै थांबाय बायदियावबो दा बायदियाव हजों माबा सोरगोआव नाव बारहैनांगौनो बेनि थाखाखौबो होनो थाखा मोनलांनोसो जासिगोन बायदि मोनबायलां। माथो होनबावनोब्रा दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरखौलाय हाय मुला नोंनो हाबा जादोलै। मा बखिलाबायदों नोंलाय मानो खारलाबायनांगौ जाखो? आहु दं आखाइ दं आथिं दं मावनानै जागोन ना बिसोरो। दाखालिनाथ' बिबारिना माहाजोनथारमोन खोनाबायना हनै फाग्लिया माबा गय दंफाङाव गाखोनानै थानानै नुफैनाय लोगो लोगो गिनानैसो खारलांबाय हौवायानो। नै बिबारि माथो जिउआ गोलावथारलै नोंना आंसो दासो रायखांदोंमोन नोंखौ मानो दानो मोनफैनांगौ जाखो बिराद गोलाव माथो जिउआ। बे बिबारनि खुगाया माथो जाथारालै आयै आयै बेसेबां गाज्रि माबा थैजानोसो लुगैबावनो जोंखौ। माबाफोर नांबावगौमोन नामालै? नांनायाथ' नांथ'लालै खोनाबायना नै बेखौ जोङो लानानैसो थांनोसै आरो खोनाबाय हास्लाबला। बेलै बिमा ओंखामखौनो जाहोहरला जाहैबाय आंखौ ओंखाम जायालासिनो मारै थांनांगौ जाखो आंहा हो बिमा बेफोरबायदिजों माबोरै जाबायबायनो ओंखामखौ जाहोहरदोब्रा खमसे खम फिसाफ्रा बेफोरबायदि जालांनो लुगैयोना जालांनो लुगैनानै मोनजालाङाब्ला बाहेरायावलाय सानबेसे बोरै हटेलावलाय जाबाय थानोब्रा आंलाय ओरैनोबा बोथिसे ओंखामखौनो मालाबा मोजाङैखौनो मोनजाखाया सानसेयाव खस्थ' ओरैजाय खारलाय। आयु आंखौसो थिनबावबाय होनला नुबाय आङो अमानि एमब्रयदारि खालामदों टेबिल क्लथआव होनो आंहा ओमफ्राय आंखौसो थिनबावनांगौ जाहैबाय। ओइ मैदेर आरो बिहामजो खोनाबायना नोंसोरनिसो खामानि ना बेयो ओंखाम संनानै जाहोहरनांगौआ नोंसोर सानै थानानै आंहालाय मानो संनानै जाहोहरनांगौ? बिसोर सानैया मालाय गगा मोनदों आरोना गगा मोननायखाय संनानै जाहोहरनो हाया। नोंबोसो सासे बिमा जानानै गथ'फोरनि गगा मोननाय मानायफोरखौ बुजिनांगौना बिसोर गगा मोनदों नालाय खामानि मावनो हाया नालाय नोंहा संनानै जाहोहरदो। मा बुंदों हो मा बुंदों बिहामजो थानानै रुवाथि थानानै आं ओंखाम संनो मालिका हो? ओइ मैदेर गोख्रै सहैदों ओंखामा। आयु नायदो आं बेनाव गगा मोनदों होबाय नुबाय आंना गथ'आनो जायो जालायनानै दंथारो आं हांखौनो लानो हाया मोनदों आं खौगाय गथ'आनो नांथारबाय आंना नुबाय ओमफ्राय माबे दै दांफरावबा जाखो आङो? मा बिहामजो नोंबोथ' संहैनो हायोना? आयै नोङो दिनै सानसेखौ संथ'दो नामा बिराद गगा मोननानै बोरैबा नांथाजोबनानै दंथारो आंनाबो नै एकदम देहायाबो मोदोमाबो ख्रुब साजोबनानै दंथारो ओमफ्राय टेब्लेट जाबाबो हामाखैहाय आयै नोङो संहैदो नामा दिनै? बिसोरो लोमजादोंबालाय बिमा नोंहानो संहैदोना ओमफ्राय नों सङाबालाय सोरथो दंबावोखाय न'आवलाय रावबोआनो गैखालाना। सना फिसा ओंखामखौ संनानै गालांनाय देहाखौ ख्रुब सानाय मोनदां हनै नों बाजैजों मैदेरजोंबा बिसोरो लोमजादोंनो
मा रावबो ओंखाम संनो हायै बेलाय हो मा रावबो ओंखाम संनो हायै नुबाय आंनि एम्ब्रयदारि बानायनायखौ बिमानि खामानिफ्राव एसेबो आग बारायनानै होआ माथो रावबो आयै बिमानि सायावसो लामा नायगासिनो माथो गासिबो जानांला ओंखामखौनो जानांला आंबो संनायाव गैयाहाय माथो जायनि न' बिसोर संगोन खोनाबायना आंबो होनाय एम्ब्रयदारि बानायफिननोसैसो अमानि आंहा अमानि साइड साइडआव बिबार होबावनांगौ दरखार गैथाराखै आफा फैसाया माहाय दं होनदों गान्दु सिङाव दंलै लाना थांदो होमबालाय सोरथो संबावनांगौ जाखो आयं नों दाबो बुजियाखै खोथाखौ जायनि न' बियो संगोननो बे न'आथ' आयं नोंनिसो ना मा आंहाबो डिउटियाव थांनांगौ ना मा जाथोलै नोंसोरो हो नोंसिनिलाय न' नङा जाहैबाय बियो हो आयं आसलथे खोथाया ओरैबायदिसो आरोना माने नोंहासो जोनोम जानायनिफ्रायनो बे न'आव दं नालाय आंबोथ' रुवाथि हिसाबैसो बेवहाय फैदों नालाय बेबोथ' आंनिनो नंखाया बाजैयाबो दाखालिसो हाबा जाफैदों नालाय ओमफ्राय हनै बाजैनि आब'आबो आरो आयं हिनजावाबोथ' हाबा जानानैसो फैखादों नालाय बे न'आव जोनोम जाफैयाखै नालाय बिनिनो न'आ बुंदों खोमा आयं दायो थांनानै नोङो ओंखामखौ जोंनो गासैनिखौबो संनानै होदो ओमफ्राय अनलाजों दाउजों संबानो जाबाय दे आयं आगै नोंना आइडियाया मोजां जायासै नामा नों सिरि थाब' नों बिदिनो एखेबारे बेफोरबायदिखौ एसेखौनो सहायनो हाया नोङो एसे सिरि थाथ' नोङो दसे हा बेफोरबायदिजोंलाय माबोरै जानांगौ जाखो दहाय फुङाव सिखारनायमोनब्ला संनो हागौमोन आंबो संनो हालालै आंहा डिउटिनि समाय जाबाय आं थांगोननोसैसो खोनाबाय मैदेर नोंसोरो दा जमाट' अर्डार खालामनानै जायो ना मायो मा खालामो जादोलै ओंखामखौनो जमाट' अर्डार खालामनो नाङा आयै दुइ-तिनि हाजार थांथारगोन न'खराव एफाबां बुरजा सुबुं दङ जानाय नङा नांगौबा आलु रुनायजोंनो संनानै जाहोगोन आङो एवबाबो जाहोनो हाथारा जमाट'निफ्राय नाङा सासेयावनो 500 थाखा थांथारगोन नै नोंहा बेवहायसो सिगारेट सोबगासिनो आरो जोंहा बेखौनो बैथिंसो अफिसथिंसो नागिरहैदोंमोन राखावसिजों आंजों ओमफ्राय मानोथो इसिबां सिगारेट सोबखो दिनैलाय दहाय फुंनिफ्रायनो सिगारेट सोबबाय थानाय नुदोंलै आं बेफोरबायदिजों बेरेफुंजानि सोबनानै मा देहा जानांगौ जाखो बियो दाउसि आयौ दाउसि नोङो बेवहायसो सिगारेट सोबगासिनो आरो ओमफ्राय मानि दुखुआवलाय इसिबां सिगारेट सोबगासिनो नोङो ओमफ्राय मानिथो इसिबां सिगारेट सोबदों नोंलाय हाबाहाय दाउसि बोरैबा बिखा बिखोफ्रा सफ्लाफ्रा गाज्रि जाबाबा मा जानांगौ दासो जुलि जागोदान रायजो जानांगौ मेल्ला गोलाव समय दंबावोना बेखौनोथ' साननानै जालालै आङो राखावसि मा खालामनाया मोजां जागोन सानगासिनो आङो ओरै मावोब्ला ओरै थालाङो ओरै मावोबा ओरै थालाङो एखेबारे ओरै एडजास्ट खालामबा ओरैजाय जाया ओरैजाय मावबा ओरैजाय दाय माखौबा दांबा साम' लादाया जेरैबो दाय जायो बेफोरबायदिसो जालांबाय लाइफआनो एखे बाला गुदुङाव आगान होनानै लानानै बिराद जारला मोनबायलै आङो राखावसि आयु माबाफोर जालायबाय नामा न'खराव जानायखौलाय माथो होनबावनो जानानै मेरला जाजोब्बाय मा खालामबावनो आं महाभारतसोलै न'खरावनो थानोनो सुखुला ओंखायनो नैबेयावसो थाफैनायखौ नुवाखै आङो सानफ्रामबो माबा मोनसे जाबाय थायो बाबायलां बेरेफुंजानि माबा मोनसे जालाय माबा मोनाब्लिनि नाटक जालाय माबा बेलासिनि नाटक जालाय नाटकआनो जोबनो थांला माबा फावथिना दिन्थिसालिसो जाहैबाय न'खरानो माबोरै जागोन दे बेफोरबायदिजों माब्लाबाथ' ओरैबायदि जायगायाव थांनो लुगैना आङो सिरि स्राय थाहैलायनो लुगैबाय आङो बिराद जाला मोनबायलै आं बिसोरखौ बिराद दिगदार आयु न'खरावलाय बिसोरो बेबायदिया जाखायो खोनाबायना बेफोरखौ सैज्य खालामनानै थानांगोन ना दाउसि न'खराव बिसोरो एफा एनैया जाखायो आरो जानायनि उनाव नोङो सामलायनांगोन ना आरो बेलेन्स खालामनो सोलोंनांगोन बेखौनो सानबायलै माबोरै खालामनो होननानै हनै बिहामजोजों बिखुनजोजों एसेबो मिलाथारा आरो दाथ' हनै माबा बिबोनांबो फैनानै दंफैबावो एखेबारे सामफ्रामबो महाभारतआनो जोबलालै मा दासिमबो थाङाखै होनब्ला बियो नायमोना थांनायालाय थाङाखैलै मारैथो इसिबां गोबाव थाफैनो हाखो दे बेफोरखौ एसे दोनथ'दो नामा नै जोंहा लेबारफ्राबो बिराद कल खालामगासिनो मानिबा हनै सेंग्राफोर लेबार दंना माबा भेलेन्टाइन डेनि माबा माबि रस डेनि माबा माबि प्रप'ज डे माबा माबि दङनो बिसोरनो माबा गिफ्ट बायनो फैसा नांगौलायनो माबा दाखालि साननैसो खामानि मावनायनि फैसाखौनो खें होनो हरगासिनो आङो फन हरै बिसोरो औहाय आंबो बेखौनो सानदों आंनावबो फन हरदों बिरादनो ओमफ्राय नै फैसाखौनो फोलोमबाबो फोलोमनोनो हायाखै आङो फार्स्टिं फोलोमबाबो फार्स्टिं जाया मोनथारदों माथो ओमफ्राय जोंना बिलाबो खावसे मोनाखैमोनहाय अफिसाव थांनानै नायोब्ला एसे खबर लाहैयोब्ला मोजां जागौमोन नामा नोंसोरो दे बिदिब्लालाय दाहाय थांनानै ओंखारलांसै आङो एसे थांनानै थाबैनो फै खोनाबायना ओमफ्राय साइडथिंबो थांनानै एसे माबा साइड भेरिफिकेसन नायनोबो मानसि लांनांगौमोन जोंना दे जागोन दे नाजागोन आं हा माब्रैथो बेफोरबायदि जाथारखो स्टुडेन्टफ्रा बेफोरबायदि जानाङामोन ना माथो 0-0 मोनलायलायनाय जाखो लुटुमि एमआइएल साबजेक्टआवखि बड' साबजेक्टआवखि 0-0 मोनबाय बायो हो माथो सोरबा पेपारखौनो ब्लेंकसो हरदों हो बेफोरबायदिजों जायो
हस्टेलनि स्टुडेन्टफोरखासो हाबखानाय नुबाय आङो ओमफ्राय न'आव थांनाय मोनबाथ' थगायसिगौमोन बिसोरो मारैथो बेफोरबायदि जिर' मोनलायलायखो बड'आव ना फोरोंनायानो जाला हा फोरोंनायानो जाला नामा सेलारिखौ ओरैनो लायो नामा लुदुमि नोङो लुदुमि बेफोरो माबोरै जानो मोनखो हा बेफोर माबोरै जानो मोनखो बेसे लासिंसिं हा गावनि बिमानि रावावनो जिर' मोननाय ओमफ्राय दा पेरेन्टस मिटिङाव मा रिप्लाय होगोन आङो पेरेन्टसफ्रा आंखौ कमप्लेन खालामोबा बिसोरथ' नुखाथारबाय जानो हागौ मानो जिर' मोननो मोनांगौ बिसोरो आरो दा आंखौ दा बुंखानांगोन अनफुंसार आं फोरोंदोंमोन होननानै नों मोजाङै फोरोंदोंब्ला बेफोरबायदि मानो जानो मोननांगौ हा बुं लुदुमि मा रिप्लाय होआखै सार हस्टेलाव थाग्राफ्रानो बेफोरबायदि मारै मारफोरखौ आं बुजिनानै मोनासै ओमफ्राय बायजोनियाथ' मोनदों दा हाथरखिजों हनै माबा राजा ओमफ्रायो हनै माबा सना मोनाथ' मोनदोंना बिसोरथ' पास जादोंना मालाय आरो हाथरखियाथ' आउट अफ 27 मोनलायलायदोंना ओमफ्राय बिसोरसो मारै हस्टेलनिया 0 मोनजोबखो बेखौसो बुजिनानै मोनासै आङो लुदुमि नोंनानो फोरोंनायानो जाखाया आं बेखौ लास्ट वार्निं होबाय नोंखौ नेक्स्ट टाइमाव खिन्थु जाहाथे बेफोरबायदि जानो मोननाय नङा फुजा आरो नोंखौबो बुंबाय मेथामेटिक्सआव बिराद खम मोनगासिनो बिसोरो फुजा फुजा मायाव गोदोनानै दङ बियो फुजा मा दासो औ सार बेलाय हो दहायनिफ्रायनो गाबज्रिगासिनो आङो मायाव गोदोनानै दं हो मायाव गोदोनानै दं बा दिमागानो बेलेग जायगायावसो बेरायहैनानै दं नामा नोङो हो दिमागफोरखौनो न'आवसो गारबोनानै फैयो नामा नोंसोर स्कुलाव स्टुडेन्टफोरखौ फोरोंनांगौआ हो मायाव गोदोनानै थायो मायाव गोदोनानै थायो हो मायाव गोदोनानै थायो माबा माबि रांनि बागै सानगासिनोमोन नुबाय नोंसोरो रांनि बागैल' सानो नालाय बेफोरबायदि सानैनो फोरोंनायानो जालायलांला नोंसिना खोनाबायना मारैथो बेफोरबायदि जालायलायखो मोजाङै फोरोंबानो जायो ओमफ्राय मारैथो 0 मोनखो बिसोरो एम आइ एल साबजेक्टआवलाय आं बेखौनो हमनो हालाय लाङासैहाय मारै 0 मोनजोबखो बिसोरो थाबसिब्रा मेला बेरायै फरायाखै खोमा ओंखायनो हस्टेलनिखौ हगारथारनाङाहाय बेरायनो गथ'फ्रा फराय माथारा आंहासो दोखो रायजालायबाय आरो ओमफ्राय फुजा नोंहालाय माखौ सानबाय थानाय माखौ सानबावनांगौ जाखो बै सासेखौनो सानदों आं खर' गाज्रिखौ माबा लोंनानै माबा थाइलेण्ड फैनाय फुख्रियावनो गलानानै माबा नुनोआवनो नाया अरथारजोबदोंनो मुसुगुरफोरनाव नुनोखौ बरबोदों जाहैदों मोदोमाथ' मोदोम आयौ बाला बिसोरबो मा जाबाय थायो